नमस्कार दोस्तों, मेरा नाम है डेमू और आप लोग देख रहे हैं डीबी टेक्निकल यूट्यूब चैनल। नमस्कार दोस्तों, मेरा नाम है डेमू। नमस्कार दोस्तों, मेरा नाम है डेमू और आप लोग देख रहे हैं डीबी टेक्निकल यूट्यूब चैनल। दोस्तों, बहुत सारे लोगों ने सोच रहे होंगे यूट्यूब में चैनल क्रिएट करना और वीडियो अपलोड करना, तो कौन सी कैटेगरी में? क्या बोला तूने? तो काफी सारे हेलो एवरीवन, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। तो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। तो नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो मिथिया नङा मिथिखाबाय जानांसिगौ नोंथांमोनजों आं मा खोथा शेयार खालामनो नागिरदों आरो मानि सायाव भिडिअ बानायनो नागिरदों। तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायब्लासो बुजिगोन। जोंनि गेजेराव, जोंनि बर'फोरनि गेजेराव साफा सानै सुबुङा गोरोन्थि बुजियो आरोना, गोरोन्थि सानो। दा आं जे टाइटेल होदों, आङो लेंगुवेजखौ सोलायसिगोन होननानै आरोना, आङो माने भिडिअ बानायनायनि कन्टेन्ट एबा माने कन्टेन्टथ' नङा, जेनेबा भिडिअ बानायनायनि लेंगुवेजखौ आङो सोलायसिगोन होननानै आङो लिरदों। दा ओरैबायदि गोबां मानसिफ्रा साननो हागौ एबा बुंनो हागौ, कमेन्टआव लिरनो हागौ, उमुगा बा दैमुआ एसे साबस्क्राइबार बुरजा मोननायखाय, एसे माबा मोननायखाय दायो गावनि माबाखौ लेंगुवेजखौ गारनानै गुबुन लेंगुवेजाव भिडिअ बानायनो नागिरदों, बेफोरबायदि अनेक बुंनो हागौ आरोना, साफा सानैया दै, बांद्राय नङा आरोना, जायफोर माने एसे गुबुन साननाय दङ बिथांमोनासो बुंगोन दै। जायफोरा माने मोजाङै साननाय दङ बिथांमोना एसे गावनि हारिखौ एबा गावनि लेंगुवेजखौ गुबुननिसिम शेयार खालामनो सानो, बिथांमोना मोजांखौनो सानगोन। दा ओरैबायदि नोंथांमोन, आंनि बुंनो गोनां बाथ्राया नोंथांमोना जोबजासे नायब्लासो बुजिगोन। दा जोङो जिनाखि बर'आव जोङो बर' लेंगुवेजाव भिडिअ बानायो, दा गोबाङानो बुजिनो मोना, गुबुनफ्रानो बुजिनो मोना, गुबुन बिदिनो हारसाफ्राबो बुजिनो मोना। बिदिनो जोङो भिडिअ बानायोब्ला गुबुन जाथिफ्रा, जिखुनु जोंनि बर'नि अनगायै गुबुन जाथिफ्रा बुजिनो मोना। दा बेनिखायनो आङो हिन्दीयाव बानायनो सानदों। मानो होनना बुङोब्ला हिन्दीया जाहैबाय जोंनि राष्ट्रीय भाषा, बेनिखायनो आं हिन्दीयाव बानायनो सानदों आरोना। हिन्दीयाव बानायोब्ला जोङो अल इन्डिया बयबो बुजिगोन, जाहाथे जोङो मावनाय दांनाय, जोंनि बर'नि कालचार, बर'नि आसार खान्थि, जोङो मारै थायो मारै जायो, बेफोरखौ आङो शेयार खालामनो थाखाय माने ब्लग भिडिअ बानायनायजों लोगोसे आरो आंनि मोनसे टेक्निकेल डीबी टेक्निकल यूट्यूब चैनल दं, नैबे स्क्रिनाव नुबाय थादों नोंथांमोना। दा बेखौबो आङो हिन्दीयाव बानायसिगोन लोगोफोर। मानो होनना बुङोब्ला नोंथांमोना साननाङा जे आङो एसे एनै साबस्क्राइबार मोननायखाय लेंगुवेजखौ सोलायसिगोन। दा बिदि नङा। ओरैबायदि जोङो गोजौ लेभेलाव थांनो थाखाय बा जोङो माबा मोनसे सासे गुड डान्सार, सासे मोजां सिंगार जानो थाखाय जोङो बिमानि रावाथ' थाखानांगोन, बर' लेंगुवेजआ। बेजों लोगोसे जोङो दिल्ली मुम्बाइफोरावनो सिंगारनि अडिशन होनो थाङोब्ला जोङो बर' मेथाइ खननोब्लाथ' बिथांमोना बुजिनाय नङा। जोङो हिन्दीखौथ' जोङो खनथारनांगोन राष्ट्रीय भाषा हिसाबै। दा जोङो इंलिसबो खननो गोनां जागोन। दा बेनिखायनो जोंनि मादार लेंगुवेजआथ', जोंनि बिमानि रावाथ' थाखानांगोन, नोङो लांफाबाय थानांगोन बेखौबो। दा गुबुननो शेयार खालामनो थाखाय जोङो गुबुन जाथिफोरखौ, गुबुन हारिफोरखौ, दा बर' बुंबाथ' बिथांमोना बुजिनाय नङा। बेनिखायनो जोङो हिन्दीयाव एबा नों जि लेंगुवेजाव बुंनो हायो, जि लेंगुवेजाव भिडिअ बानायनो हायो, नोंथांमोनाबो बानायबानो जाबाय। दा जोङो सोरबाया साफा सानैया बुंनो हागौ नोंनि हिन्दी बुंनाया जाया, खामानि गैया माया, अनेक ठाट्टा होननो हागौ आरोना सोरबा सुबुङा। दा बेफोरखौ आङो गोसोआव जेबो साना, बुंग्राया बुंबाय थागोन। जायफोर आंनि थाखाय मोजां साना, जायफोर माने आंनि थाखाय जौगानायखौ लुबैया, दा आं बेफोरखौ जेबो साना। आं बेफोरजोंबाबो सौसिलांनो आङो नाजागोन हानाय सिबांखौ। दा ओरैबायदि नोंथांमोन, आं एग्जाम्पलाव बुंनो हायो, गुबुन जाथिफोरखौ नोङो बर' लेंगुवेज फोरों। जेरै नोङो ओंखाम जाखांबाय नामा होननानै गुबुन जाथिफोरखौ बुं। दा बिसोर मा बुंगोन? नोङो आखाम जाखांबाय नामा, बेफोरबायदि बुङो। दा प्रनाउन्सिएसना एसेब्लाबो जोंनिया शुद्धआ जाया जानो हागौ, हिन्दी बुंनाया माने बुंनाया जाब्लाबो शुद्धआ मोजां खोनानो नागिरा। जेरै जोङो दा हिन्दी बुङोब्ला
माने नोंथांमोना मिनिनो हागौ सोरबा सोरबाया बिथांनि हिन्दी बुंनाया जाया माया होननानै अनेक माने ठाट्टा होनो हागौ आरोना। दा बेफोरखौबाबो आङो नाजालांगोन, हानायसिबांखौ आङो पारफेक्ट बानायनो नाजागोन, हानायसिबांखौ आङो जेसेबां हायो मोजाङाव खालामनो नाजागोन। खिन्थु आं माब्ला समनिफ्राय बेसेबां थारिखनिफ्राय आङो हिन्दी लेंगुवेजाव भिडिअ बानायगोन आं बेखौ बुंथ'वा। दा बानायनो सानदोंसो, दा माने जाहाथे जोंनि बर' हारिनि मावनाय दांनाय आसार खान्थि, जों बोरै थायो, बोरै मायो, बोरै जायो लोङो, दा बेफोरनि फारसे आङो एसे शेयार खालामनो, जाहाथे गुबुन जाथिफ्राबो मिथिथों। दा जोंबो एसे आवगायलांनो, बा जोंखौथ' दायो बर'नि गेजेरावल'सो साफा सानैयाल'सो मिथियो इउटुबार होननानै, खिन्थु गुबुन जाथिफ्रा हारसाफोरनावनो सोङोब्ला जोंखौ रावबो सिनाया। दा हमना ला जोङो बर'नि साफा सानै साक्सेसफुल इउटुबार दङ, जेरै जोङो नाम लाजायो बि बयसमोनखौ, आदा आलफ्रेडमोनखौ, ओमफ्राय बिनिफ्राय इंलिश मेकारमोनखौ, बिथांमोना गुबुन लेंगुवेजजों भिडिअ बानायो। दा बिथांमोनखौ जोङो साक्सेसफुल होननानै बुंजायो। दा बिथांमोना गोबां माने गोजौ लेभेलसिम थांबावनो हागोन, मानो होनना बुङोब्ला बिथांमोननि भिडिअफ्रा मोजां भिउस फैयो, मोजां अनसायजायो बयजोंबो, अल इण्डियाल' नङा, जोंनि जेसेबांनाखि बे नर्थ इस्टआव थानाय, जोंनियावथ' नागालेण्ड खाथि, नागालेण्ड बर्डाराबो बिथिंजाय ओरै अरुणाचल जाहैबाय, बिथिं ओरै मिज'राम दङ। जोंनि माखासे नर्थ इस्टनि जिनाखि ट्राइबेल सुबुंफोराथ' नायखागोन गुबुना नायाब्लाबो। दा बेनिखायनो आङो हिन्दीयावनो बानायनो सानदों आरोना। जोंनि बर' हारिफ्रा माबायदि थांनानै थायो, माबायदि जायो लोङो, माबायदि दानाय लुनायफोरा, हाबा हुखाफोरा माबायदि, बेफोरखौ आङो एसे शेयार खालामनो थाखाय हिन्दीयाव बानायनाय जासिगोन लोगोफोर। आरो DB टेक्निकेल इउटुब चेनेलखौबो आङो हिन्दीयावनो एक्सप्लेन खालामगोन, मानो होनना बुङोब्ला जोंनि गेजेरावल' जोङो मिथिखायो, जोङो बर' लेंगुवेजजों बुङोब्ला जोंथ' मिथिखायो, खिन्थु जोंनि बाथ्राखौबो जे गुबुना रोंनांगौ, आं बेखौनो लुबैयो आरोना। जाहाथे बेलेगाबो जोंनि आसार खान्थि माने दानाय लुनायफोरखौ एसे मिथिथों। जोङो बर' लेंगुवेजजों बुंब्लाथ' दिल्ली बायदि जायगायाव जोङो बर' मेथाइखौबो खननांगौ खननाया, खिन्थु अडिसनफोराव बिदिनो जोङो डान्स बिदिनो मोसानो थाङोब्ला DID फोराव जोङो बर' मेथाइ मोसाब्लाथ' सेलेक्ट जानाय नङा, हिन्दीसो मोसानो गोनां जागोन। दा बेनिखायनो जोङो गासिबो लेंगुवेजखौ जोङो रोंनानै थानाया मोजां। जों एसामिसबो रोंनांगोन, बर'बो रोंनांगोन, राभाबो रोंनांगोन, गार'बो रोंनांगोन, इंलिसबो रोंनांगोन, कानाडाबो रोंनांगोन, सोब भाषाखौनो सोलोंनानै लानाया मोजां आरोना। दा बेनिखायनो आङो सानदोंसो आरोना हिन्दी लेंगुवेजाव भिडिअ बानायनो होननानै। दा नोंथांमोनाबो आंखौ जायफोर आंखौ सापर्ट खालामगोन, नोंथांमोनखौ आं थेंक इउ होनो सानो। नोंथांमोनाबो निस्सय आंखौ सापर्ट खालामगोन, जायफोर आंनि भिडिअ नायनानै मोजां मोनो। हानायसिबांखौ आङो नाजालांगोन बिदिनो, जाहाथे हिन्दीयाव आं मोजांनिफ्राय मोजां भिडिअ बानायनो हागोन होननानै आङो मिजिंथिबाय। दा जायफोर आंखौ ठाट्टा होयो, जायफोर आंखौ माने सापर्ट खालामा, बिथांमोननि खोथा, जायफोर गावनि खोथा, नङा होमबा? बिदिनो सोरबा बायदिया अमा बेदर जानो मोजां मोना, सोरबा बायदिया बोरमा बेदर जानो मोजां मोना, बिथांमोनखौथ' आङो खुगायाव दौसोमनानै होनानै जाहोयोब्लाथ' बिथांनियाव उदैयाव नङाबा माबा मोनसे बेमारबोथ' जानो हागौ, माबा मोनसे गोबानाय बा माबा खिनायबो जानो हागौ। दा बेनिखायनो आं बिथांमोना जानो गोसो गैयैखाय आं जाहोनो गोसो गैया। दा बेनिखायनो जायफोर आंखौ मोजां मोनो बिथांमोना आंनि भिडिअखौ अनसायखागोन, आंखौ सापर्ट खालामखागोन, आं बेखौनो लुबैयो। दा बेनोसै लोगोफोर, आङो आपग्रेड खालामनो सानदों एसे, माने जोंनि बर' हारिखौ, जोंनि बर' लेंगुवेजखौबो आङो बिमानि रावखौबो लांफाबाय थागोन गेजेर गेजेर। नोंथांमोना जिनाखि दा बड' कापोल, बेवहाय आंनि बर' लेंगुवेजजों ब्लग भिडिअ फैबाय थागोन। आरो नैबे जिनाखि नोंथांमोना दैमु बसुमतारी इउटुब चेनेल, बेहायथ' नोंथांमोना हिन्दीनि नुनो मोनसिगोन आरोना साननैसो उनाव। दायो आङो खालामथ'वाबो जानो हागौ, जिखुनु नुगोन आरोना बे चेनेलनि गेजेरजों। बेनिफ्राय DB टेक्निकेलाव आङो जिनाखि ससियेल मिडिया प्लेटफर्मनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरोंनो नाजागोन। आरो जायफोरा हिन्दी बुजिया, नोंथांमोना आंनाव इन्सटाग्रामाव कल खालामनानै एबा मेसेज खालामनानै सोंहरब्लानो जाबाय, आं बर' रावाव मोजाङै एक्सप्लेन खालामनानै होगोन। थ' बिदिब्ला लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आसा खालामो। बयबो आंनि हिन्दी लेंगुवेजजों बानायनायखौ माने फंफा फंनै बुंनायफ्रा, उच्चारणफ्रा, बुंनायफ्रा, सोदोबफ्रा जायाब्लाबो नोंथांमोना खायफा मिनिखागोन, मिनिनायाथ', जाहाथे गाज्रि कमेन्ट खालामा आरो सोलोंबाव होननानै जाहाथे आंखौ मटिभेट खालामो, माने एसे आंखौ सापर्ट खालामो, थुलुंगा होयो आंनि हिन्दी लेंगुवेजजों भिडिअ बानायनायाव। आं बेखौनो नोंथांमोननिसिम मिजिंथिबाय। थ' बिदिब्ला लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय बाय।